फाग्लिफोर दाना हिनजावफ्रा लामा सामा बेरायजाला बायलानोहाय बे पापि जंफार गुन्दाया लोगो मोनबाथाय हाग्रायाव लांना बुथारहैयोनो औ बे पापिया बेबादिनो गोबां सिख्लाफोरखौ आदानि खालामहैबाय हा बे पापिखौलाय मानो दोनबाय थानांगौ जाखो रावहाबो मेगन गैला नामा बेखौ जों हिनजावफोर गोजा ज' लोगो नांनानै फोजोबस्रांनाया गाहाम जागोनहाय नोंगौहाय नोंनानो थिग थुदोहाय थांसै दा लोगो मोनबा जारलासो जागोन फैद' मा एसे समायना नोंनि बे महरा नोंनि बे रैदुब सोलेराव आं दान्दिसे गेलेनो मोनोब्ला आंनि गोसोआनो बेसे गोजोनगोन फै सुना आंनि खाथियाव माखौ गिदों फै दारखौ माखौ थुनाय बेथाखौ दारखौ लाजिया नोंसोरो सेंग्रा मानसि जानानै आंनि मोदोमाव दादां हगार रथ' नों मिथिया नामा सुना बयहाबोदि गांनाय उखैनाय दङ फै सुना सानैजों बैहाय दान्दिसे गेलेहैनि खबरदार नोंसोर आंखौ बिदि दाखालाम बिबारा बारोब्ला सिखिरिया बिनि बिदैखौ सोबखायो नों मिथिया नामा सुना फै सुना फै दान्दिसे गेलेहैनि बैहाय फै सुना फै आंखौ बिदि दाखालाम नोंसोरो बैहाय दान्दिसे गेलेहैनि फै सुना फै ना फै माबार माखौ गिदिं मा खालामनो नागिरदों नों आंखौ मा खालामनो नागिरदों ओइ पापि नों मा खालामनो नागिरदों आंखौ माखौ गिदिं जेबो नङा जेबो जाया दे माखौ गिदिं पापि गवा नोङो दिनै दानो बर' समाजाव आं केस हैगोन गवा नों पापि मा आंखौ बर' समाजनि केस हैनो आंखौ बुथारनो नागिरदों बिदिब्ला नैबे जोबथा बान्थाखौ लादो आंखौ बर' समाजनि केस हैनोमोन सालि था मानसिखौथ' आं फिनिश खालामबाय बाथ्राया बोरैबा जाबाय थौ बेखौ दाबसे जायगायाव लांनानै बै माबा फैदो बैनो मानसिया नारखो दा जों बेखौ बैहाय सिरि सिरि लांनानै हमनानै दोननो जागोन बस आरो रावबो मिन्थियै बायदि दे हमदो गोख्रै थौला रा मानसिखौ बेहायनो जागोन र' मानसिखौ बबेथिं फबनाया मोजां जागोन नै ओरै फबसै ओरै होद जाम्बा बेहाय मानसि फबनाय दंखायो नै बेहायनो जाव नै बेहाय दे जावदो जाव गोख्रै जाव दानो सोरबा फैगोन माबार जाव सोरबाफोर नुगोन ओइ मानसि नायथिं
Babari. Salah ko ang Dede, tali. bang jabo. Robo sa ulo sa ulo. Si jabo. Siya kam na Dede. ikutal tam kang. Eh, sunu. Deh, masih gelap tuh. Deh, masih. Macik Dede, dede. Ham. Apa? Apa lu kau kelewat? Belum. Akor akor. Ini mah Tunggu bar. Hai. Hai apa bar hutu? Yes, surba pur mukunda. Tuh. Sali, neng angko boros somasne lagaina होनानै आंखौ बुथारनो सानदोंमोन आंखौ केस खालाम सानदोंमोन हा नों बेवहायनो गोदो गोदान होननानै थौ फै Zaro आं नोंखौ बुथाराखै जारौ बै जगबार गुन्दायासो नोंखौ बुथारदों जारौ नों आले गोजोनै थादो जारौ नों बै गोजोनोमाव नों आंनि बिनानाव जारौ थादो थौ लोगोफोर गावबा गाव बेगा लादो मानो मा लाखिदोंमोन फंबायमोना औ आदाखौ अननानै एसे नांगौमोन आदाया बड'लेण्ड रायजोनि ना औ आं बड'लेण्ड रायजोनि आदानि मुङा मा मुं आंनि मुङा गोमजोर होनो फंबायमोन आरो नोंसोर बबेनिफ्राय फैदों जों कार्बि आंलंनिफ्राय फैदों आदा बड'लेण्ड रायजो नायनो आदाया अनोब्ला जोंखौ नोंथांनि न'आव दान्दिसे आलासि महरै जिरायहोनो हागोन नामा बिदिब्ला फंबाय आरो बिनानावमोन नोंसोरो आंनावनो थानानै जायगा नायनो हासिगोन बिदिब्ला फंबायमोन गारियाव गाखोदो ओंखारदो बिनानावमोन आंना न'आ बेनो फंबायमोन फैदो फै सिङाव फै हाबबो फंबायमोन फै जिरायदो दे बावनो रिना रिना हा माथो जाखो नै रिना आलासि फैदों बिसोरो कार्बि आंलंनिनो फंबायमोनहा जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नायनो फैदों दा जोंनावनो थाथोंसै ना माबाफोर सानो हा माथो साननो बर'जों बर' अनज्लायनांगौसो मोजाङानो जादों जिरायथ' आगैमोना आं साहा लायनि दे जागोन दे मादै अबथिरा रामोनदा ओजों फैनाय मानोमोन आदै
हारा मोन्दायालाय बबाव थांदों? अ बियो हाग्रायाव बनलायनो थांग्रोबाय आदै। बिदिब्ला बे आलासिनि बेगा सिङाव दोनै। हाब मा मा दंब्रा बेवलाय थिखोनो हागोन दा? लोंदो दे आगै मोना साहा गोजासो जेबोआनो गैथारा। जागोन दे मादै। लोंदो दे माथो साहा गोजासो जाबायलै। अ मादै हा मा जाखो? आं हाग्रायाव बनलायनो थांसै मादै। बना बुरजा लाबोथार अबथिरा। जागोन दे जागोन मादै। खोनासं आरो गोसोआव लाखि बोलोगोरा हानजाफोर, आंनि दरखं मोखाङाव बिबार महरै बारफैबाय जेब्ला आं नोंसोरखौ आखायाव लाबाय। आंनि हानजायाव फानजारिनि मासे दाउ जानो मोननाय नङा। उदाङै गेलेनो हानाय जानांगोन, मिथिबायथ'? आरो जोंनि ओंखारनाय लामायानो बेनोखा। जोंहा आरो गुबुनफोर बायदि इयुन गैया। बेनि थाखायनो जोंनि खामानिया गुबुनखौ सोबख'नाय आरो सिख्लाफोरखौ मैहुर खालामनाय, नङा होमबा नारखो? नोंगौ बस, जोंनि ओंखारनाय लामाया बेनो। नारखो थौ आड्डायाव थांनोसै। थांसै थौ। फाग्ला अबथिराया माथो दाबो फैयाब्ला? बेहासो खारजाय खुथाय गयोब्रा। आंहा मेंनाय मोनथारबायलै। आं हारसिं मावबाय थानांगौ नामाब्रा? जिरायनोसैलै। गरमसो मोनजोबलाय लांबाय। उफ, बे फैयागौमानि मावलां। हाब रामदेवलाय बहा दंब्रा बिलाय? हाब फाग्लाया दाना बारासिनो बबावबासो जिरायना दं नामाब्रा बिलाय? रामोनदा हनै फाग्लाया जिरायनासो दंलाबायो बन दाननाया। जिरायनासो दं बियो। हैद बिदि जायो बन दाननाया। हाब फाग्ला रामोनदा मारै सिरियासो दंलै नोंना बन दाननाया? आहा दानै गरम जाजोबलाय लांबाय। बाहाय दाबसे दानखांबाय। खिन्थाथारदोंलै दानदोब्रा इसे गरमाव एसे जिरायदोब्रा। जानलै बिदिब्ला दसे जिरायनोसैलै आंबो। एसे जिरायदो। इसेबां गरमब्रा। जागोनलै रामोनदा एसेल' दानबावनोसै। आयदै सिङा जाथारलाब्रा। बिथिं दानहैबावनोसै थौ सिङाव। अबथिरा मा? आं खिनोसो ओंखारगारबायलै। अबाव खिहैनोसै आं? साला मोनजादों होनना जासनै नोङो। होद थां माबा बार खिना फैलै। हैद आं बावनो खिनोसैलै। मानोथो जायगा मोजां नागिरबाय थानोब्रा। माबायदि फुट बेलाय? एसे सालामाबासो बैयाव नायनोसै। थौनाय नायनि माबायदि फुट गोसोमना गुफुर बेयो? बावनोमोन आं खिनाया बावनोमोन। बावनो खारथारदों। बहा माथो गैयानो।
बहा 영양 माथो 기차를 गैयानो 먹는. 아유 아들 라면을 부대 셔들어봐 아들 아유 아들 라면을 부대 하마 셔들어봐 잘라바이크 오보티라? 아들 라면을 하그로 시티베 아들 라면을 하그로 시티베 हामा जाम्बा जाम्बालाय बहा भुत थानांगौ जाखोसै नोंगौ बे हाग्रायाव भुत दंमारो आं दाखालिसो नुबोदों नोंखौ गिजानो गिनानैसो आं खिथायाखै रेना मा बै जायगायाव भुत दंमारो औ बे जायगायाव भुत दंमारो आदा बिजु बिब्दिब्ला जों बे जायगानिफ्राय थाबैनो दोरोदनोसै जों जोबोद गियो गिनाङा फंबाय आरो बिनानावफोर आं दं आदा बिदिब्ला जों बे जायगायावनो बे भुतखौ स्टाडि खालामसै जागोन फंबाय बिदिब्ला जों गाबोननिफ्राय नागिरहैसिगोन अबथिरा बिदिब्ला थां नों सिङाव गामसा गानस्लाय आंगिबाय बबेनि सिख्ला जाखो ब्राय बेलाय ओइ आदामोना आंखौ लोगोआव लांफानो हागोन ना हागोन बिनानाव गाखोदो सिन्था गैया बिनानाव गाखोदोलै ओइ नों गाखोथ'ना र' नों गाखोथ'ना दे बिनानाव गाखोदो सिन्था गैयालै बिनानाव आं बिराद मोजां गारि सालायगोन रथ' आदामोन मा जाखो दसे लाखिथ' मा जालायखो आदामोन आं फंसे बाथ्रा बुंबा गाज्रि मोनगोन ना नोंसोरो थै मा गाज्रि मोननांगौ बाथ्रा बिलाय गाज्रि मोना आदामोनहा दान्दिसे आंजों हाग्रा गेजेराव थांफानो हागोन नामा मा हाग्रा गेजेराव हागोन ओइ हाया माथो हायो थुदो बिदिब्लालाय थु जेबो नङा बिनानाव थु ओइ फैथिं फैदो आं सिगां जानाङा नों फुटगियो आं हले फुटगियालै जाबायलै हले आंहा दिनै जाबाय नोंहासो मा जायो जाबाय हले ओइ जानो गथांखो आं नुवाखैसै
दिनै हले थैबायमोनलै दिनै हले थैबायमोन बेथ' मा भुतसो ओंखारनो नागिरलै मानसियानो आयु बस हाग्रायाव भुतआ जोंलाखौ लांना सिथिगासिनो दं बस माबायदि भुत बेलाय मेंख्ल' थौ जिनिसफोरा लादो थौ फै बस बैनि बिखि फै बस थौ लामाया बखै थाखोसै बैखिनि सार बैखिनि फै सार फै मोनथारसिगोन बैहायनि सार बैहायनो मोनसिगोन फै सार फै बैहायनो सार बैहायनो फै बस फै मोनथारसिगोन बस बैयावनो बस नारखो माखौथो नायबाय थाखो जागोन बस बें जंफार मा आखल बिलाय जोमलाखौ सिथारनाय मानसिया नोंसोरनो बेनिखायनो दा जों नोंसोरखौ ओरैनो हगारा जंफार जों रावनिबो दाय मावाखै नोंसोरो बे जायगानिफ्राय गोख्रै नागारलां आइदै आदा नोंसोर थांग्रोदो जों अरनजों आंजों हाग्रायाव नागिरबावनोसै आदा नोंसोर सानैजोंल' माबोरै नागिरहैनो नांला आदामोन थौ न'आवनो ज' थांफिनदोनोसै नङा हायना नोंसोर थुग्रोदो जों दसे उनाव थांसै दे बिदिब्ला जों थांग्रोनोसै नोंसोर सानैजों दाहाय थांदो होनब्ला जों थांनोसै थौ बिष्णु जाबा हाग्रा माबानोसै थौ बिदिब्ला साला सैमाफोरा माथो गासिबो उन्दुजोबनासो दङ साला सैमाफोर सात सैमाफोर सैमाफोरा दिनै आंखौ निजा होबाय साला सैमाफोरा साला सैमाफोर साला सैमा थाव बाबारे थोथ' साला थाव
Ada, orang kau hagra budak setibai. Ada, orang kau hagra budak setibai. Tu ada orang kau hagra bahasa ini sih tu ada. Tu kenapa? Ma, bidiब्ला आदाराना थैबाय दुखु खालामना हायना जों दङ ना हामबायसै हायना सिरि थादो हामबायसै हायना सिरि थादो दुखु खालामना गोसोखौ हगारसारनो नाङा लोगो हमथानानै ला बिदिब्ला थौ जों दानो नागिरहैथारनांगौ Tu ada, थाबैनो नागिरहैनोसै Ada, बैनो बुथारग्रा जायगायावनो ada, बैयावनो ada बुथारग्रा जायगाया बैयावनो ada, बैनो जागोन फंबायमोन बिदिब्ला नोंसोर ओरै थांदो जों ओरै जागोन ada, नागिरनोसै फैदो लोगोफोर नोंसोर ओरै थांदो फैदो Ada masaku, ada masaku, budak setibai, ayo, kade, ayo mamar pe, kade, logobar, hai masai, ada, logobar, karba. Apa sih? Ayo. Apa? जोंखौ रैखा खालामदो हाग्रानि बुरा जोंखौ जोंनि गोबां लोगोफोरखौ सिथारजोब्बाय मा फाव जाखो बेलाय सियारफोराबो गंसे मोजाङै गैया आलासिबो माहाजोनबो बहा थांखोब्रा
दालाय माथो समायना नोखौ सासिं नुदोंला नैबेखौ लांसैलै आं बिफां बास्लाय बास्लाय दाउखौलुआ मानो गाबो आयौ बैसागो बोथोरा मानो फैयो आंदि गोसोआ फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो है माथो मैला गाजा जाखोब्रा आयौ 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 Aday put aday put Hamma जालाबायखो मानो खारबोखो aday put आंखौ सोदों सिब्रब्र हाथाया रांगारथार आदै भुट ओंखारदों बहा नुवा जागोन अबथिरा बे भुटनि सायाव जों एक्सन लागासिनो दं आरो बे भुटखौ जों सानसेबाबो फोजोबस्रांगोन बिजु नों भुटनि जायगासिम हारसिं थांनो हागोन ना हागोन बाबा आं बे भुटनि जायगासिम थांनो हागोन बे खामानियाव आंबो थांफागोन बिजु फैदो बिदिब्ला अ गोहो दंब्ला थांफानो हागोन फै बिदिब्ला आरो आं मिथिनाय बायदिब्ला बे मानसिफोरा गोमजोर माहाजोननि न'आवसो थायो नंगौ नामा बिदिब्ला थाबैनो बिसोर मानसिफोरखौ एक्सन लानांगौ दाउ नङाबा बोरमा खावनानै एवनानै दोन आं दाबसे जायगायाव थांनानै फैनि जागोन बस बिष्णु भुट थाग्रा जायगा बेनो अब्ला खामानिखौ थाबैनो माव Mana sodoble Bishnu?
बुदा हनै बाबा हनै बुदा बाबा मा नों फैदों औ आं फैदों नोंसिनि बिखानि थैखौ मोनलोङाबा आं बे जायगानिफ्राय ओंखारलाङा मा नों ओंखारलाङा नङाब्ला आं नोंखौ फोजोबगोन हायोबा ओजों आवगायबो नागारा आं फुजारि नुबायना गोमजोर आरो बिजु आंनि गोहोखौ आंनि गोहोआ फिसामोनब्ला दिनै नोंसोर आरो आं सिथार जाबायमोन नंगौ बाबा बिदिब्ला बेखौ थाबैनो फोजोबस्रांनायनि राहा लादो औ बाबा नङाब्ला बियो सोरखौबा सिथारबावगोन जागोन फिसाफोर आं राहा लागासिनो दङ र' बिदिब्ला आं एसे फुजा खालामनि फै फिसाफोर सिङाव थु नोंसोर बिदिब्ला नैबे गोजा जिखौ आरो बेल बिलाइखौ लानानै थां थां फिसाफोर थां जागोन बाबा थाथ' निजोरा जागोन दे लोगोफोर लों आरो जा दानो दों दानो गैया जोंनि जिउआ नोंबो लोंदो जौआ नंगौ बे संसाराव जों साननि थाखायल' आलासि बिनिखायनो रंजा बाजा थानांगौ आरो लों आरो जा नंगौ नोंनि साननायानो थिगैनो दं ओइ लोगोफोर बेदरखौ हले आंनो बांसिन होलै आं हले गोगोम जागोन लोंदो नारखो जौआ ओइ लोंदो ओइ लोंदोलै बेजोंनो लोंथिन दं बेजोंनो दाउ अमा बोरमा खालामना दोननाया बोरो आइदो साला सैमा सरि बस सिक्रेटासो जागोन दे बस एबारनिफ्राय बिगिदि दा खालाम नङाबा खिन्थु थिकना साजा मोनगोन मिथिबाय लोंदो जाबाय दिनैनिफ्राय बिदि दा खालाम नङाब्ला थिकना साजा मोनगोन मिथिबाय
Ayo, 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 ayo. Gila bos, gila lah, narko bos, gila. मानसियाथ' सिथेब जाबाय सोर खालामलाङा बेफोरबायदि मा राव बिलाय र' गोजौ थांनानै नायनि आं र' आरो गोजौआवबा मा जाया आरे बेवहायबो सासे मा जाया सोर खालामनानै गालांखो बेफोरबायदि सोरनिबा फाव फान्दायनाय जागोन बे र' आं आरो सिङाव थांनानै नायबावनि आसुरि बाथ्रा आरे बहायबो सासे मा आसुरित गोमोथाव बाथ्रा सोरनिबा फाव जाथारगोन बे आरो सिङावबो मा जानानै दंबावो र' सिङाव थांबावनि आं नायबावनि ओइ दरजा खेव आरे दरजा खेव आरे बेवहायबो नारखो बेसेरा बेबो जिउ लावलांबाय सोर बुथारना गारलाङा थां नोंबो सोरगोथायाव थांदो सोरनि फाव बेयो नागारा आं सासेखौबो गावथारजोबगोन आं गासैखौबो सोर बिलाय आया भूत सुखे आं खोनानाय बायदिबा बै सिख्लाया सोरबा हौवा गोसोथोनाय दंमोननोलै बेखौ मोनैनिसो जायखौ मोनो बेखौनो अरला अरसि अरोनो बियो सिख्ला महर जानानै बाइकआव गाखोलांफायोनोलै ओइ हिर' रथ' मा जाखो
ओइ सेंग्रा बहा थांनो नोंलाय है ओरै आलासि जालाहैनो लां एफाग्राब देरला बेरला बबाव थांनो ओंखारदों नोंलाय ओइ फाग्ला दामानि बुहुद सिख्ला ओंखारगासिनो दङनो गाखोनानै थांफा जागोनबो है आं बेबायदि बुथुरखौ गिग्रा मानसि नङालै मिथिबाय हाग्राथिं लिंना लांजाबासो नोंसोरलाय बबाव थांनो बै सुन्दारि सुखौ अमा बेदर लायनि र' दे होमबा थांदो मोजाङैलाय मोजां थाल लानानै थां थांसैलां दे गाखोफाजागोनबो लामायाव फुदा बाबथा लांफायानो जाबाय गाबदा आं दुखु दाहा गाबनाय मिनिनायजों गेलेनो जोनोम लायाखै मिस्टार गाबदा जागोन बस नों आरो लों बारा दुखु दाहानि बेन्दोंआव नांनानै थानो नाङा आं उदाङै गेलेलांनोसो जोनोम लादों अब्लालाय जों सानैनि साननाया एखेयानो जौआ लों रंजा बाजा थानांगौ आंनाव मोनसेल' साननाय दङ लोगोफोरा गासिबो सोरगो सायाव राजा जाहैजोब्बाय बेखायनो दा जों सानैबो गोरा जानानै थानो नांगोन मिथिबायथ' जाहाथे जोंखौ रावबो एदावनो हाया आंबो बेखौनो सानो जों रावनिबो सिं जानानै थाया जों बयनिबो जौसिन जानानै थानांगौ थोदो फिसाफोर नोंसोर बेयावनो जिरायथ' आं मोनसे सक खानानै बेयावनो दोनलांसै बे सकखौ बारब्लानो खैफोद जागोन फिसाफोर नोंसोर बेवहायनो थाबाय था जागोन बाबा बिब्दिब्ला नों आंजों फैदो थ' बाबा नोंसोरो जों फैयागौमानि बे जायगायावनो जिरायबाय था आं सकखौ खानानै होलांनोसै दे थाथ' फिसाफोर जों थांनोसै आरो जों फैजासिम थाबाय था आदै हासनो ओंखारथारदों आङो थाबैनो हासना फैनोसै आदै आं जाम्बा नाङा बिनिफ्राय थांबा खैफोद जानो हागौ हासनो ओंखारथारबायलै थानो हानाय नंला आं आदै बोथिरा बादा होनायखौ मानो मानियाखैनो दाखांसै बोथिरा नाङा आं थाबैनो फैगोन दै थाबैनो फैगोन आं huni bothiraखौ सुथेगासिनो दङ आयु मानो थांखो नों हायना मानो थांखो नोङो हायना आयु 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 Mama sih sadar mama pui, matu mama pui, tuh. Tuh, bidik lama bar tuh, baba. Ayo. Neng gini angni akhirai, marguna hanai nunga, micibai. Angko pojok sana hanai, sedong bahalai.
आंखौ बुथारनो हानाय रावनावबो गोहो गैया नों दिनै आंनि आखाइनिफ्राय बारग'नो हानाय नङा नों गोबां मानसिनि थै लोंबाय आं नोंखौ दिनै फोजोबस्रांगोन नों आंखौ बुथारनो नायगोन आंबो नोंखौ फुजारि सानसे समाव मा बेयो बहा थांखो दिनै बेखौ आं मोनोमोनब्ला फोजोबस्रांगौमोन थौ फिसाफोर न'आव थांफिनदोनि औ बाबा थौ ओइ गाबदा मा बस बे बुहुमाव थैनायखौ गिनानै जेबो मुलाम्फा गैया गैया बस गिनो नाङा सिग्रेट गिनो गैया दङ बस लाबो दङ आरो सोबनानै दिमागखौ थान्दा खालामनानै लानि सलायगोन गैया भेरि गुड जेबो गिनांगौ गैया जिंगा दासि आंनि बन्धु जिंगासिया बस दा जों सानैजोंल' आंनि हान्जायाव नांनानै दङ आरो जुदि नोंबो आंनि हान्जानिफ्राय बारग'लाङोब्ला नोंनि जिउखौबो खोमोरनाय जागोन बिदिनोथ' जोंनि हान्जानिफ्राय सानै मानसि खारखुना लांबाय आरो बिखौ बै हाग्रायाव लोगो मोननायाव मा खालामनाय नों मिथिगौ बिखौ आङो थिसौ खालामदों नंगौ बस गोसोआव दङ बेनिखायनो नोंबो गोसोआव साननानै ला जागोन बस नङाब्ला नोंखौबो बे सिलाइजों गावथारनाय जागोन आरो नोंखौबो बै सोरगोसायाव दैथायहरनाय जागोन गुड भेरि गुड आरो गोसोआव लाखि भूत आयो सेटेप जालांबाय फैथारबाय भूत मा खालामनो नागिरदों ओइ पापि नों मा खालामनो नागिरदों आंखौ माखौ गिदिङो जेबो नङा जेबो जाया दे माखौ गिदिङो पापि गवा नोङो दिनै दानो बर' समाजाव आं केस हैगोन गवा नों पापि मा आंखौ बर' समाजनि केस हैनो आंखौ बुथारनो नागिरदों बिदिब्ला नैबे जोबथा बान्थाखौ लादो आंखौ
아야! Baba, mulai bud, Baba, bijuku mulai, senti kasih no, Baba, mulai bud, bijuku senti kasih no, Baba, Baba bijuku senti kasih no, udah, Baba ringka kalamdu. नोंखौ Baba, नोंसांखौ हामबाय फिसा दिनै रैखा खालामनाय Baba Baba. बारग'बाय नोंसोर दिनैनिफ्राय उदाङै बेरायनो हासिगोन थौ फिसाफोर थांनोसै आदा आरो बाबा जुथादो जों थांनोसै जागोन फिसाफोर जागोन फंबाय आरो बिनानावमोन नोंसोरो आलो गोजोनै थाहैदो आदा आरो बाबाखौ जों समाव आलासि लांफैथारगोन नोंसोरो आलो गोजोनै थाहैदो जेबो जिंगासिनो नाङा बांद्राय दुखु जानो नांला जा